बे रेलवे कच फेक्टरियाबो दिनैसो फाइनाल एकदमबारे सार्भेखौ कमप्लिट खालामजोब्बाय जिहेतु बेहाय बिगुमैयानो दङ दा बे बिगुमै थानायलाय बे लाखिलि बे माबायावहाय लेभेलाव फैदों आरो अब्लाबो बिथांमोना गावनि न' उसुंनि लामाफोरखौनो खालामनानै लानो हायाखै आरो खालामनोबो गोसोबो जायाखै। मनमोहन ब्रह्म हिसाबै दा बेनि सायाव रायजो राजाफोरखौ जुदि जुमुदि गारनाय बा बिथाङा बिटिसिआ जोंनिसो होननानै बाथ्रा बुंनाय दा बेहाय नोंथाङा माबायदि सानो बे जिथु बिखोना बाथ्राखौ बुंबाय रायजो राजाफोरनिफ्राय जुमुदि गारनाय दा बेखौ लानानै मनमोहन ब्रह्मनियाव नोंथाङा मरेल केरेक्टार बा रायजो राजाखौ सिबिनो हानाय गुन दंना गैया होनना सानो? आरो बिपिएफनाव थादोंब्लाबो माखासे मानसिया जोंनोबो भट होयो। दा थांनाय जिथु बिटिसि बिसायख'थि 2020 बे बिसायख'थियाव नोंथांमोना क'क्राझार जिल्ला हिसाबै जेरैबायदि सिटआव इउपिपिएल हिसाबै देरहानांगौमोन बेबायदि देरहायाखै। दा नैबे समाव 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दाननि जिथु बिसायख'थि जागोन बेयाव नोंथांमोना मोनबेसे सिट देरहागोन? खुलुमबाय। बे समाव बड'लेण्ड टाइम्स नायगिरि नोंथांमोनखौ फिन खेबसे जोङो बरायबावबाय। जोङो सावरायबावनो नागिरबाय जिहेतु 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिया सेप्तेम्बर दानाव जानायनि माखासे सरसा सोलिगासिनो दङ आरो ओंखायनो जोङो नैबे समाव कन्टिनिउ बिटिसिनि दाब दाब जायगायाव थांनानै बिथांमोनजों बिटिसि बिसायख'थिनि सायाव जों सावरायगासिनो दङ। इउपिपिएल, बिपिएफ, बिजेपि बायदि बायदि राजखान्थि आफादनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनानै थिग बेबायदिनो बे समाव दंफैयो पर्बतजरा समस्तिनि सासे गागि दैदेनगिरि टिएलसिसिनि दैदेनगिरि टिएलसिसि मेम्बार मानगोनां उत्तम हाज'वारि गेदेमा बिथांजों दङ। दा बे समाव जोङो नोंथांखौ बड'लेण्ड टाइम्सआव गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। खुलुमबाय नोंथांमोननिसिमबो। नोंथांखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो नोंथांनिफ्राय पर्बतजराजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि माखासे खोथा जोङो मोनथिनो नाजागोन जिहेतु बिटिसि बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ आरो गेजेराव दान मोनसे दंबावो। दा ओंखायनो जोङो बायदि मैया खोथा मोनथिनो थाखाय नोंथांनि सेराव जोङो फैबाय आरो बे समाव जोङो थोंजोङैनो जिहेतु बिटिसि बिसायख'थिया जासिगोन आरो नैबे समाव नोंथांमोननि हान्जा इउपिपिएल हान्जाया बोरैहाय बिटिसि बिसायख'थिखौ लानानै खामानि मावगासिनो दं जों बेखौ गिबियावनो मिथिनो लुबैबाय। गिबि गिबियावनो आङो जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजा एबा पर्बतजरानि रायजो राजानिसिम नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों बयनिसिमबो आङो खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरग्रोदों। दा जोङो फैगौ जे 2025नि जे बिसायख'थि बिटिसि बिसायख'थि बेखौ जोङो दा गेलेनो थांगासिनो दङ। दा जोंनि इउपिपिएल दोलोआ गुबुन गुबुन दोलोफ्रा जेरैनोखि साखाफारा जानानै दङ थिग बेबायदिनो जोंनि इउपिपिएल दोलोआबो फ्राय कमप्लिट साखाफारा जाबायखौनो जोङो बुंनो हागोन। मानो होननानै बुङोब्ला जोङो दा जोङो नैबे गभर्नमेन्टआव थानानै जोङो माने रायजोनि जेनोखि खामानिफोर बे खामानिफोरखौ जोङो दा जोङो मोजाङैनो मावफुदों होननानै जोङो बुंनो हायो। बिटिसि ओनसोल बा नैबे जोंनि पर्बतजरा ओनसोल आं जिहेतु पर्बतजरायाव दं हिसाबै आं बांसिन पर्बतजरानि बाथ्राखौनो आङो बुंगोन। दा जोंनि जेनोखि नैबे पर्बतजरा ओनसोलाव माने ओरैबायदि माने समस्यामोन जे बेयावहाय ना लामा मोजां मोनसे दङमोन ना स्कुल बिल्डिंफोर मोजाङै कमप्लिटलि दङमोन। थिग बेबायदिनो बहुद समस्या दङमोन आरोखि। दा बेफोर समस्याखौ जोङो नैबे मानगोनां बिटिआरनि गाहाय प्रमद बर' सारनि दैदेननाय जे सरकाराव थानो मोननानै जोङो गोबां जोंनि बे पर्बतजरानि जेनाखि मेजर लामाफोर दङ बे लामाफोरखौ जोङो मावनानै होनो हाबाय आरो जायफोरनाखि स्कुलफ्रा माने अखा सेरनाय अबस्थामोन माने न' मोजां नङैनि थाखाय बिल्डिं मोजां नङैनि थाखाय माबाखौ क्लासफोरखौ मोजां खालामनो हायामोन। दा बेफोर बिल्डिंफोरखौ जोङो फ्राय जायफोर गाज्रिफोर दङ बेखौ जोङो लुनानै होनो हाबाय आरो बेबायदिनो दा पर्बतजरा ओनसोला जिहेतु गोग्लैसोनाय ओनसोल दा बेखौहाय गोबां समनिफ्रायनो नायसननाय जों नुवाखैमोन। दा बेयावहाय जोङो गोबांनाखि मोजां मोजां जेनाखि इनस्टिटिउसनफोर जेरैहाय नोङो पलिटेकनिकेल कलेज दा बेबो जोंना गायसनजानो थांगासिनो दङ। बेवहाय एसे जोंना हानि प्रब्लेम जादोंमोन बेयाव जों एसे थाथ'दोंमोन आरो जेनाखि कन्ट्रेक्टर बिथां हठात रुंसारि जानांलायलाय बेवहाय एसे थाथ'नाय जादों।
दा प्रसेसा फ्राय जोब्बाय, दा हानि समस्याबो जोब्बाय, दा गायसननो थांगासिनो दङ। आरो फारसेथिं जोंहा बिटिआरनिनो मोनसे एग्रिमेन्टआव फैफाखानाय बिराद गिदिर मोनसे इन्डास्ट्रि, बुंनो थांबा फुरा नर्थ इस्टनिनो बिराद गिदिर मोनसे सम्पति जानो बियो रेलवे कच फेक्टरि जे बे रेलवे कच फेक्टरियाबो दिनैसो फाइनाल एकदमबारे सार्भेखौ कमप्लिट खालामजोब्बाय फाउन्डेसननि थाखाय। दा बियो फैगौ कয়েকদিननि उनावनो बियो फाउन्डेसन खालामनो थांगासिनो दङ। आरो बिनि अनगायैबो जोंनावहाय दा सावस्रि बिफान जेनाखि मेडिकेलनि बिराद समस्या बे पर्बतजरा ओनसोलावहाय जोङो माने धुबुरी बा क'क्राझाराव नङाबा जोङो जोंनि देहा फाहामथायनि थाखाय जों मोजां जायगाखौ मोना। दा बिनि थाखायबो जोंना दा बिटिसि ओनसोलाव जे गंनै आयुष हस्पिटाल हरदोंमोन, बे गंसेखौ जोङो बे पर्बतजरा ओनसोलावनो मोनबोनाय जादों, बेबो बासबारि ओनसोलावनो। दा बेबो टेन्डार कमप्लिट जाजोब्बाय, दा गायसननो थांगासिनो दङ। दा थिग बेबायदिनो दा जोंहा दा अल बिटिसि आवनो जोंनि जेनाखि भिसिडिसि पन्सायती जेनाखि सिस्टेम, बे सिस्टेमा जोङो आगोलनि सरकारफ्रा जेरै थिग खालामनानै होनानै थाङाखैमोन। दा दिनै पन्सायती राजखौ जोङो थिग खालामयोब्लासो जोंनि गामि ओनसोलनि डेभेलपमेन्टआ एसे मोजांसिन जागोन। दा बिनि थाखायनो जोंनि मानगोनां बिटिआरनि जेनाखि गाहाय प्रमद बर' सारा जे बेखौ सिन्था खालामनानै जे गामि ओनसोलखौ जौगाहोनांगौब्ला जे पन्सायती राजखौ थिग खालामनांगोन एबा नैबे भिसिडिसिखौ थिग खालामनांगोन, बेखौ नोजोर बोनानै दिनै भिसिडिसिनि जेनाखि न'ब्लां, भिसिडिसिनि अफिसफोरखौ 420टा भिसिडिसि अफिसखौ दिनै थिग खालामनानै होनो हाबाय। आरो बेवहाय जेनोखि फार्निचारफोर नांगौ, इनफ्रास्ट्राक्चारफोर नांगौ, बेफोरखौ गासिबो फ्रायखौनो होजोबनाय जाबाय। आरो लोगोसे बिराद मोनसे मोजां डिसिसन लानाय खामानि मावदों, जिहेथु बेवहाय भिसिडिसियावहाय चेयारमेननि मेम्बारनि अनगायैहाय माखासे अफिसियेल खामानि मावनो थाखाय जोंहा मोनसे माबा नांगौ, मानसि नांगौ। दा बिनि थाखायनो बेखौ सिन्था खालामनानै जे बेखौ एसे मोजां लेभेलाव जुदि लांनांगौब्ला एसे फान्डिं सिस्टेमानो होन बा जे खामानि मावनायफोरखौ मोजां सिस्टेमाव लांनांगौबा बिनि अफिसियेल सिस्टेमाव मोजां जानांगोन। दा बिनि थाखायनो बेखौहाय दिनै जों नैबे बिटिआरनि जेनाखि गाहाय बिथांनि नाजानायावनो दिनै नैबे भिसिडिसिनि सेक्रेटारियाबो फ्राय जाफुंसारबाय। कয়েকদিननि उनावनो बे एपइन्टमेन्टखौ होनाय जासिगोन। आरो प्रत्येकटा भिसिडिसियाव दिनै सेक्रेटारिया जइनिं जानानै बिसोरो बे भिसिडिसि लेभेल बा गामि लेभेलखौ मोजाङै खामानि मावनो हागोन, जों बेखौ नुहुरदों आरोखि। बे समाव आङो मोनथिनो लुगैदों, जिहेतु नोंथांमोननि पर्बतजरा समस्ति बियो क'क्राझारनिफ्राय प्राय 80सो किल'मिटार बेबायदि गोजान जायगायाव दङ। आरो बे लेखायै नोंथांमोना थांनाय बार बा बिनि सिगाङावबो नोंथांमोना बिसायख'थि गेलेदोंमोन इउपिपिएल हिसाबै, नाथाय नोंथांमोना बेहाय साक्सेस जानो हायाखै। नाथाय नैबे समाव बिपिएफनि सासे MCLA मुनमुन ब्रह्म बिथां बायद'आ दङ। नाथाय बिथाङा MCLA थासेयावबो नोंथांमोननि समस्तियाव बा बिथाङा माबायदि खामानि मावदों नोंथांमोननि समस्तियाव पर्बतजरायाव? दा बिथांखौथ' मा बुंनो, जे बिथाङा मोनसे दहाय लानानै बेवहाय MCLA टिकेट लानानै गेलेबाय थायो। जे मोनसेल' बिनि माबाया जाहैबाय, जिहेतु बेहाय बिगुमैयानो दङ। दा बे बिगुमै थानायलाय बेयो लाकिलि बे माबायावहाय लेभेलाव फैदों। आरो बिनि अनगायैथ' बेहा सामाजिक बाबै बे रोखोम इनभल्भमेन्टआ गैफेरामोन। बे हठात बेवहाय फैनानैहाय बे बिगुमैनि दहाय लानानै बेवहाय इलेक्सन गेलेफैबाय। दा लाकिलि बिथाङा बे जायगायावहाय देरहालांदो आरोखि। दा बिथाङा जिहेथु खुनु समाजजों लोब्बा थानानै खामानि मावबोफेराखै, दा नोंखायनो हयथ' बिथाङा बे MCLA जाब्लाबो बे समाजाव थानानै बबेयाव मा मावनांगौ मावनाङा बेखौ हयथ' निस्सय बिथाङा मोनथिनाय नङा आरोखि। दा नोंखायनो जों नुबोदों, जिहेथु थांनाय समावहाय 16-17 बोसोर बिथांमोना जे खुंथाय खुंबाय, बेयावहाय MCLA सोरबा जादोंब्लाबो बै सरकाराव थानाय समाव हाग्रामाया जिहेतु बिथाङा चिफमोन, कमप्लिटलि दायित्वखौनो मुनमुननो हरनाय जायोमोन। खिन्थु अब्लाबो बिथांमोना गावनि न' उसुंनि लामाफोरखौनो खालामनानै लानो हायाखै आरो खालामनोबो गोसोबो जायाखै। आरो बेबायदिनो गुबुन गुबुन जायगायाव जेरावहाय मुलाम्फाया बांसिन
बेफोर जायगायाव बिथांमोना लामाखौ खालामदों खिन्थु हाबदान खालामजोबदों। दा BCDC-आबो थिग बेबायदिनो जादों। दा जोंनावहाय BCDC-आ 10 खान दङ बे आंनि समस्तियावहाय। बे 10 खाननि बिथोराव बिथांमोना 3 BCDC-खौ बानायदोंमोन। दा 3 BCDC-नि बिथोराव मोनसेया खुनुरुखुम कमप्लिट जाबाय टिपकाइनिया, 2 जालाबिला आरो मंलाजरा दिनैसिमबो बिथांमोना कमप्लिट खालामनानै होआखै, हाबदान जानानै दं। आरो बेबायदिनो लामा बहुद कयटा लामा दङ, बे लामाफ्राबो दिनै हाबदान जानानै दङ, बिथांमोना कमप्लिट खालामनो हायाखै। दा बिनि थाखायनो जोङो माखासे लामाखौ जोङो गोदानै मावनो हायाखै, जिहेतु बे लामाया अनगयिं दङ। दा बिनि थाखायनो सानो बिथाङा जिहेतु मोनसे एकदमबारे अख्रांनिफ्राय गोग्लैफैनाय बायदि जानाय, दा बियो रायजोनि समस्याखौ बिथाङा मोजाङै बुजिनाय नङा आरोखि, जे रायजोनि मोजां जे बबे खामानिखौ मावोब्ला रायजोआ मोजां मोनगोन बे बुस्थुखौ बिथाङा मोनथिनाय नङा। बिथाङा मोनसे लाखआव फैनाय बायदिसो आरोखि। आङो बे समाव मोनथिबावनो लुगैदों, जेब्ला नोंथांमोना BTC सेक्रेटारियेटआव बा एसेम्बलि हाउसआव नोंथांमोननि जिथु गभर्नमेन्ट UPPL गभर्नमेन्टआ BJP UPPL एलायन्स गभर्नमेन्टआ जेब्ला नोंथांमोना बेहाय खपत ग्रहण बा नोंथांमोननि सरकार दानायनि मोनसे नेम नितिखौ खालामो, बै समाव बिथाङा बायजोनिफ्राय ओंखारनानै गावनि गारिनिफ्राय रायजो राजाखौ मजुदि गारनानै BTC-आ जोंसो बानायनाय होननानै बेबायदि माखासे बाथ्रा बुंबोदोंमोन। दा मनमोहन ब्रह्म हिसाबै दा बेनि सायाव रायजो राजाफोरखौ जुदि जुमुदि गारनाय बा बिथाङा BTC-आ जोंनिसो होननानै बाथ्रा बुंनाय, दा बेहाय नोंथाङा माबायदि सानो? बे जिथु बिखोना बाथ्राखौ बुंबाय रायजो राजाफोरनिफ्राय जुमुदि गारनाय, दा बेखौ लानानै मनमोहन ब्रह्मनियाव नोंथाङा मरेल केरेक्टार बा रायजो राजाखौ सिबिनो हानाय गुन दंना गैया होनना सानो? आं बेखायनो दहायनो बुंखादों, माने बिथाङा एकदमबारे लाखिलि हथादै बिगुमैनि सायायावहाय फैनायसो। दा बियो खुनु जनसाधारनजोंहाय थाफानानै खुनुदिनबो बियो समाजनि खामानि मावबोफेराखै। बेखायनो समाजखौ माबोरै सिबिनांगौ, समाजनि केरेक्टारखौ समाजनि गेजेराव केरेक्टारखौ माबायदि देखायनांगौ बिथाङा बे जिनिसखौ मोनथिया। दा दिनैहाय बियो बे जुमुदै मुजुनायखौथ' लानानै जों बिराद लाजिनांदों। दा बेनावहाय जिहेथु बे लेभेलानो गैखाया, बे बुस्थुखौ बिथाङा मोनथिनाय नङा आरोखि। मानो होनना बुङोबा बे लेभेलनिफ्रायनो फैखायाखै बियो, हथात बे बिगुमैनि सायायावहाय फैनानै बेयाव टिकेट लानानै गेलेफैदों। आरो बिथांनि दलावबो गोबां सिनियरफोर दङ, बे सिनियरफोराबो गोसो सिङावहाय दुखु मोनो, लाजियो, खिन्थु बाध्यथा बे हिसाबै दा बेजों कयेकजन थाफायो, खिन्थु स्रोद स्रोद जोंजोंबो रायलायो जे टिकेटखौ बेनो हराब्ला गुबुननो हरोब्ला बिराद माने गोसोखौ सान्थि मोनगौमोन होननानै। दा गोबां बुंसोलायो आरोखि। आरो BPF-नाव थादोंब्लाबो माखासे मानसिया जोंनोबो भट होयो। दा बिनि थाखायनो बिनि जेनाखि केरेक्टार बेखौ बांद्राय बुंनांगौ गैया होननानै आं सानो आरोखि। 4.5 बोसोराव UPPL हान्जाया रायजो राजानिफ्राय बा रायजो राजाफोरनि थाखाय मा खामानि मावनो हादों होननानै सानो? दाथ' मेन खोथाया जाहैबाय, दिनैहाय जेनेबा आंबो जुदि बुङोबा, दा बहुद ससियेल मिडियायावहाय दान्थे बिदान्थे जाबाय थादों जे सान्थिनि खोथा बुङोब्ला असान्थि खालामग्राया UPPL-आव थानाय लिडारफ्रानो होननानै बेबायदि बुंसोलायदों। खिन्थु बाथ्राया जाहैबाय जे बै सरकाराव जखननाखि दंमोन, जायफोरनाखि असान्थि खालामग्रा दंमोन, बिथांमोनखौबोथ' बिथांमोना लेंहरनांगौमोन। बिथांमोनखौहाय जेखिनि खायदाजों कौशलजों सावरायनायनि बेबस्थाखौ बिथांमोना खालामनांगौमोन। होमबा बै सुबिदाखौ होमबा सोर होखो? दिनै प्रमद बर' बिथाङा दिनैहाय सरकाराव थानानै जे जायफोर सोरबा जुदि असान्थि खालामनो थाङोब्ला बिथांमोनखौ जिखिनि प्रकारायबाबो सावरायनायनि बेबस्थाजों दिनैहाय स्रि खालामनानै दोनदों, सावरायनायनि बेबस्था। खिन्थु बे बेबस्थाखौथ' हाग्रामा बिथाङाबो बै समाव लानो हायोमोन। दा बै समाव सरकाराव दंमोन, सरकाराव थानाय समाव बिथाङा मोनबो संगठनफोरखौ बिसोरो लेंहरामोन, मोनबो आफादजों बिथांमोना बेबायदि सम्पर्क लायामोन। बिसोरो थोंजों एकदमबारे मन'पलि बायदि बेबायदि खालामलांदोंमोन आरोखि, खुनु रावनिफ्राय गावनि गोसो बायदि रावजोंबो समयसामोन। दा गन्दगला बहाय जादों? दा गन्दगलाथ' बेवहाय जादों। दा दिनै बिथांमोना बेखौ बुंनो नागिरो जे गन्दगल खालामग्रायाथ' बिसोरसोमोन। खिन्थु दायथ'आ सोरनि?
दायित्वआथ' नों सरकारा दंमोन सरकाराव थानाय समाव सरकारनि मानसिफ्रा बै संगठनफोरखौ लेंनानै सावरायनांगौमोन आफादफोरखौ लेंहरनानै सावरायनांगौमोन जे समादान मानि थाखाय गन्डगल खालामदों मा नांगौ बेफोरखौ लानानै समस्याखौ समाधान खालामनांगौमोन आरोखि दा दिनैहाय बर'फोरनि जेनाखि जेंना दिनै दासिमबो सुस्रांजोबनो हायाखै दा बे खेथ्रआवहाय आन्दलना जाखागोन आरोखि जेरैखि जाया मानो बेफोरखौहाय सावरायनायनि गेजेरजोंसो समाधानखौ खालामनो हायो दा बिथांमोना बै समावहाय खुनु सावरायनायनि बेबस्थाखौनो खालामायासै गावसोर गोजा गावसोरनो कमप्लिट अल इन अल साननानै बिथांमोना बे खामानिखौ मावबाय दा जायनि थाखाय बै समाव आन्दलना जाबाय थादों दा बेखिनियानो आरोखि निश्चय जोङो बुजिनो नाजागोन जिहेतु बिथांनिफ्राय पर्बत जरा हिसाबै जिहेतु नैबे समाव मा खामानि मावदों आरो मा मावबावनो दङ बेखौ जोङो मिथिनो नाजागोन जिहेतु पर्बत जरा हिसाबै नोंथांमोना दायो माने नोंथांमोननि MCLA EM गैयाबाबो माखासे खामानि मावनायनि सायाव नोंथाङा जिहेतु एसे बुंखाबाय अब्लाबो आङो मोनथिबावगोन जिहेतु फैबाय थानाय समाव नोंथांमोना हयथ' बिसायख'थि गेलेगोन पर्बत जरायावबो आरो बे बिसायख'थि गेलेयोब्ला नोंथांमोना नैहाय पर्बत जरा हिसाबै मा खामानि मावथारनो दङ आरोबाव बेखौ आङो एसे मोनथिबावनो लुगैबाय दा माबायाव पर्बत जरायावहाय मोनसे समाव दा घुरिया उल्थे बे सान्थिनि खोथाखौनो बुंनांगौ जायो दा पर्बत जरा ओनसोलाव मोनसे समावहाय माने खुनु कन्ट्रेक्टर मावनो हायै अबस्थामोन दा बेखौ रावबो समाधान खालामनानै होफैयाखै खिन्थु दिनैनि दिनावहाय बे समस्याया गैलिया दा बिनि थाखाय दा जोंबो माखासे जायनिफोरनाखि मेजरानो जोंना लामा सामामोन दा नोंथांमोना हयथ' दिनै आंनाव फैदोङो बेसेबांबा गिदिंनानै फैनांदों खिन्थु जोंहा सर्टकाट लामा दं बे सर्टकाट लामाखौ दिनैहाय जों मावनानै लानो हाबाय दा जोङो आं नामखौ मेनसन खालामोब्ला जोंहा नैबे बासबारिनिफ्राय काजिगाव थांनाय जे लामा दङ 12 किल'मिटारल' साब डिभिसन जोंना काजिगावआवहाय दा बे लामाखौ जोङो फार्स्ट जखननाखि जोंनि गभर्नमेन्टआ फर्म जादों बिनि उनावनो गुड विल मिसनजों जों मावना लानो हादों दा बेजों बहुत मानसिया जाथायत खालामो नङाबा जोङो बे 12 किल'मिटार लामाखौ गारनानै जोङो 50 किल'मिटार गिदिंनानै थांनांगौ जानानै फैयोमोन बेबायदि अबस्थायाव दंमोन खिन्थु जोंखौ रावबो नायसनाखै आरो जोंहा मोनसे VCDC दङ मंगला जरा होननाय दा बेस्राफोर मंगला जरानि मानसिफ्रा बिसोरनाव सोंबा मोनथिगोन दा बिसोरो ओरैबायदि अबस्थायाव दंमोन श्रीलंका बायदि सोरगिदिं जेरैबो लामायानो गैया लामाया दंब्लाबो थुख्रा थाख्रि ओरैनो एकदम खुनुरुखुम साइकेल माबा बिदि थांनाय आरोखि खुनु गारि मथर लांनानै थांनो हाया बेबायदि अबस्था दङ दा गोबां लोमजानाय साजानाय बहुद खस्थ' जादों बिथांमोनावहाय बुंनानै माने जोबनो थाङा आरोखि खिन्थु बे लामाखौबो जों दिनैहाय जों बेखौ मावनो हाबाय आरोखि आरो मंगला जरानिफ्राय ओरै बे काजिगाव थांनाय जे लामा बेखौबो दा जोंहा मानगोनां MP जे जयन्त बसुमतारी बिथांनि अननायावहाय जोङो बे लामा दोंसे जों मोनदोङो कंक्रिट ब्रिज 3 बेखौ दा मावगासिनो दं आरोखि दा जोङो बेफोरबो मोनसे जोंना लाखि जे पर्बत जराया आगोलाव धुबुरियाव दङमोन ओरैहाय जोङो गोदान समस्ति मोनबाय क'क्राझारजों जों हाबफाबाय दा गोदान MP जों मोनबाय दा MP बिथाङा जोंखौहाय बे फार्स्ट टाइम MP आव फ्राय शपथ ग्रहण लाजेननायनि फार्स्ट खामानियानो बे खामानिखौ मावदों बिथाङा दा ओंखायनो जों बे मंगला जरानि जेनाखि लामा सामानि समस्या बेफोरखौबो फ्राय जों मावनानै हाबाय आरो दहाय जे नोंथाङा बुंदों जे मुनमुन ब्रह्म MCLA जे रानिं दानि MCLA बे मुनमुन ब्रह्मनि गामि सांबान्दा होनो बे सांबान्दानिफ्राय 2 किल'मिटारल' सेर आरोखि 1 किल'मिटार 2 किल'मिटारल' सेरजों बृहत्तर मोनसे एरिया दं बेयाव 8थासो गामि दं बे गामिनि रायजो राजाफ्रा बे लामा सामानि थाखायनो बिराद दुखु प्रकास खालामबाय थायोमोन जों जखननाखि आं बेयावहाय केम्पिं खालामनो थांदोंमोन बे समाव बिथांमोना रायजो राजाफ्रा बिराद दुखु प्रकास खालामदों बहुत लिडारफ्रा फैयो थाङो खिन्थु लामा दोंसे बानायनानै होआ होननानै दा बेयाव जों कमिटमेन्ट होबोनाय मथे जे जों बुंबाय जे जोंनि सरकारा फैयोब्ला जोंहा जुदि पावार एसे एनै जुदि मोनोबा जों बे लामाखौ मावफुंनानै होगोन दा दिनै जोङो गरायमारि टु सिल्किखाता होननाय मेजर लामा बेखौबो जों मावफुंनानै होनो हाबाय आरो जोंहा नैबे सुकनजरा होननाय दं बेजोंबो जों लामाखौ मोजाङै मावफुंनानै होनो हाबाय आरो जोंहा आंनि बे खाथियावनो ओरै
फन्द्रगामि टु बैनागुरि होननाय मोनसे जायगा दङ बेजोंबो एकदमबारे मेजरथार गामि दा बेखौबो लामाखौ बिथांमोना मा खालामदों 2017 सनावनो बे लामाखौ सेंसन खालामबाय सेंसन खालामनानै मा जाहैबाय खामानिखौनो मावा आद्रा खिथा मावनानै दा जोङो हमनो हायि बायदि जाबाय आरो दा रायजो राजाफ्राथ' बिराद बेयाव गामि दरनै बिराद गिदिर गिदिर गामि दङ दा बिथांमोना बुंबाय थायो जे बे लामाखौ जेरैखि जाया मावनानै हो दा जों नायबाय जे बे लामाया अनगयिंआव दङ अन्थाइ थन्थाइ गारनानै अनगयिंआव दङ खामानिखौ मावा बिनिफ्राय जोङो उफाय गैयियाव बेखौ ससेखिनि लामाखौ जोङो मावफुंनानै होनो हाबाय दा ससेखिनिया दासिमावबो अनगयिं दं 2017 सननि आरो दा बे खाथियावनो मोनसे एलपि स्कुल दङ कावाहागि राबापारा एलपि स्कुल दङ बेबो पिप फाइनान्सनिमोन 2017 सनावनो बे एलपि स्कुलखौ सेंसन खालामदोंमोन दा 2017 सननिफ्राय दासिमबो बे एलपि स्कुला दासिमबो कमप्लिट जायाखै दा दिनैहाय पिप फाइनान्सनि फैसायाथ' थाबथायाना दा दिनैहाय बिटिसिनि फैसाफोरखौ थाबथादों बिलखौ हराखै होननानै खिन्थु पिप फाइनान्सनि जे फाइनान्स कमिसननि फैसाया थाबथाया बे डाइरेक्ट सेन्ट्रेलनिफ्रायसो फैनाय फैसा दा बे फैसा थासेयावबो बिथांमोना बे स्कुलखौ मावनानै होनो हादिया दासिमबो बे जिहम फाङैनो दङ बेवहाय रायजो राजाया थाखा फैसा खांनानै दा थिंखौ खुनुरोखोम होनानै दङ बे रोखोम अबस्था आरोखि दा बेबायदिनो गंनै गंथामसो स्कुला बेबायदिनो आद्रा जानानै दङ दा बेफोरखौ जोङो गोदान स्किमाव माने हमनो उसुबिदा जानानै दङ जिहेतु बै फैसाया आद्रा दङ अनगयिंआव दङ माखासे लाबाय दा बेफोरबायदि आरोखि दा जोंहा दा नैबे माबाया मेजर खामानिया जोंना लामा सामामोन दाबो बिदिनो दोंब्रै दोंबासो दंबावो आरो जोंहा भाग्यआ मोजां एबाराव आङो जिहेतु जोंना एमपि गोदान मोनबाय बे एमपि गोदाननि गेजेरजों जोङो दा PMGSY बेखौबो जों सेलेक्ट खालामनो हानाय पावारखौ मोनदों आरोखि दा एबाराव आङो 27टा बेबायदि लामा सेलेक्ट खालामनानै हरदों जोंना मान गोनां एमपिआबो बेखौ एप्रुभ खालामनानै अलरेडि दिल्लीसिम हरबाय बे 27टा ब्लेक टपिं लामाया नैबे जोंनि समस्थियाव फैयोबा बे लामा सामानि समस्याबो बहुतखिनि आरो साबसिन हामसिन जागोन समाधान जाबावगोन आरोखि दा जोंहा जाहैबाय मोनसे दा मेन समस्या जाहैबाय जोंनि ओनसोलावहाय मोजां मोनसे इन्सटिटिउसन गैयामोन दा नैबे जुदि पलिटेकनिकेला जायोबा बे मोनसे लाइना मोजां जासिगोन आरो जोंना रेल कस फेक्टरिया फैयोबा बेयाव स्कुल कलेजफ्रा माखासे फैसिगोन दा जोंनि समस्या दा फैगोन समाव जों मावनांगौआ बेवहाय मोजां मोनसे इन्सटिटिउसन सोलोंथाइ इन्सटिटिउसन नांगौ आरोखि एसे मोजां रोखोमनि दा बेफोरखौ जों आसा खालामदों जे फैगोन समाव जुदि जोंनि सरकारा फैयोबा निश्चय बेवहाय माबा मोनसे बेबायदिनो मोजां इन्सटिटिउसन गायसननो हागोन बेखौ जों आसा खालामदों आरोखि मानो होनोबा नैबे पर्बजरा ओनसोला बिराद बुरुनजिमूलक दा बेवहाय प्रथम जेनाखि IAS अफिसार जादों बर'नि बिथोरावनो पर्बजरानिफ्रायनो जादों आरो प्रथम जेनाखि मा होनो गान बर'नि रेकर्डिं खालामजेननाय बुंनो थाङोबा बे जायगानिफ्रायनो रेकर्डिं खालामदों बे ओनसोलनिखौल' लानानै जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मआ बे बैनागुरि ओनसोलनिफ्राय लानानै बेखौ खालामदों आरो बेबायदिनो जोंनो बेनिफ्राय प्रथम डक्टराबो बे ओनसोलनिफ्रायनो दा बेबायदिनो गोबां जारि हिस्ट्रि दङ दा समाज फोसाबजेननाय बुंनो थाङोबा जोंना गुरुदेब कालिचरन ब्रह्म दङ दा बिथाङाबो बेयाव बर' जाथिनि गेजेरावहाय गोबां अबदान दङ दा बे हिसाबै जे पर्बजराखौ एसे जोङो मोजां लेभेलाव जुदि खालामलांनो हायोबा बेनिफ्राय मोजां रिसर्सबो फैगोन आरोखि निश्चय आङो मोनथिबावनो लुगैगोन जिहेतु नोंथांमोना बा नोंथाङा जिखुनु खामानि मावनायनि बाथ्राखौ बुंबाय नाथायबा बैफोर खामानि मावनायखौबो नुसेयावबो खोनासेयावबो अपोजिसन पार्टिफोर अर्थात BPF खौनो बुंबाय आङो बिथांमोननि हाग्रामा महिलारिनिफ्राय लानानै माखासे बिथांमोननि दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो माखासे खोथा बुंलाबायो जे UPPL गभर्नमेन्टआ जेरैबायदि खामानि मावनांगौमोन 4 बोसोर माने सारि बोसोराव बा 5 बोसोरानो जानोसै दा बैफोर खामानिखौ बिथांमोना रायजो राजाफोरनो मावना होनो हायासै दा बिथांमोना बा UPPLआ जितु मेनिफेस्ट'आव लिरदोंमोन सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रा आरो बायदि मैया बिथांमोना इन्सुरेन्स होदोंमोन बैफोरबायदिखौ बिथांमोना बानायनो हायाखै बा होनो हायाखै होननानै बिथांमोना बुंनो हायो
दा बेखौ मानो थाखाय बुङो बिथांमोना नोंथांमोननि खामानि मावनायखौ नुसेयावबो? दा खोथाया जाहैबाय मा, दा बिसोरना आगोलावहाय हयथ' नोंथांमोनाबो मिथिगोन जे बिसोर जेसेबांनाखि सरकार सलायबोदों 17 बोसोरसो सलायबोदों जेनेबा, बे सलायबोनायावहाय एसेम्ब्लिखौ खयबार खुङा बेवहाय। दा एसेम्ब्लि गैयालासेनो सिब हाग्रामा बिथाङा गावनि न'खरावनो गावनि न'आवनो एसेम्ब्लि खालामनानै लादों। बे कयेकजन मानसिखौ लेंहरनानै बेयावनो मा खालामोमोन बिथाङा, बेयावनो माने स्किम टिकिम माबा माबिखौ रानजोबोमोन आरो, खुनु एसेम्ब्लि गैया। खिन्थु दा नायदो जोंनावहाय नैबे मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय सम सम एसेम्ब्लि जिरायनाय जादों आरो बे एसेम्ब्लियाव बिथाङा खेबसेबो गायैयासै। दा बेयावहायनो हमनो हायो जे बिथांमोना बेसेबां टेकनिकेलि दा दिनैहाय हमनानै ला सेल्फ हेल्प ग्रुपनो जों होदों खोथाखौ, जों 75,000 करिया होगोन, खिन्थु बेयावहाय मोनसे साननांगोन जे 75,000 थाखाखौ जों खेबसेनो ज्राव होबाय, बिथांमोनाव जुदि जेबो खामानियावनो जुदि फैयाब्ला बे 75,000 थाखाया गभर्नमेन्टनि थाखायथ' ओरैनो दैयाव थांनाय जागोन, नंगौना नङा? दा बिनि थाखायनो दिनैहाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा सिन्था सरसा खालामनानै बेखौ मोनसे सावरायनायनि गेजेरजों जेखौ ब्रेक खालामनानै माने ब्रेकिं माबा खालामनानै 25 होनायनि मोनसे थिरांथा लाबाय। दा जोंनावहाय जेसेबांनाखि सेल्फ हेल्प ग्रुप दङ इन टटेल BTC आव, दा बेखौ खेबसेनो जुदि 75,000 करियाखौ जुदि खेबसेनो जुदि टटेल होजोबनांगौबा हयथ' BTC नि फैसायानो लांदां जागोन खोमा। दा बे बुस्थुखौबोथ' नायनांगोन। दा बेनि थाखायनो 25,000खौ होग्रोबाय। दा 25,000खौ होग्रोनानै बिथांमोनखौ जों होनखादों जे 25,000जों नोंथांमोना जुदि माबा मोनसे जुदि देखायनो हायोबा, खालामनो हायोबा, बिनि माबायावबो प्रायरिटि हिसाबै माखासे माबाखौ होनाय जागोन होननानै बुंखादों आरो मोनबावनो गोनां। आरो बेजोंसो इनकारेज खालामलांनांगोन जे दिनैहाय जोङो सिदा सिदि गभर्नमेन्टनि फैसा होननानै जुदि धामासुम होबाय, बेनिफ्राय बे फैसाया जुदि खुनु इउटिलाइज जायाखिसै, होमबा नोंनि बे गभर्नमेन्टनि बे फैसा होनाया खुनु मिनिंलेस जाहैगोन। दा थिग बेबायदिनो जे आगोलफ्राव जायफोरनाखि मेटेरियेल्स राननानै होदोंमोन, दासिमावबो हयथ' ब्लकफ्रावहाय नुगोन नोंथांमोना कम्बलफ्रा दासिमावबो सेवथाबनानै दङ, रावबो लाङा। बे गोसोम दै गलायग्राया, दा बे कम्बलफ्रा मार्केटावहाय 100-150 थाखा, बेवहाय हमोमोन बिसोरो 800-900 बेबायदि थाखा हमोमोन आरोखि। दा बे कम्बलखौथ' रावबो माबाया। दा बेबायदिनो मेटेरियेल्स हरनानै एकदमबारे गोग्लैसोनानै दंजोबोमोन आरोखि। दा नोंखायनो माखासे सिस्टेमफोरखौ, माखासे साननायफोरखौहाय जुदि थिग खालामाबा बेबायदि आबुल थाबुल सानो। आंथ' दा बुंगोन परबतजरायावहाय जेसेबांनाखि खामानि जादों, बबेबा मिनिस्टारनि समस्थियावबो हयथ' बेबायदि खामानि जायाखै। आं गुबुन जायगायाव आं नुयाखै बेसेबां जादों जायाखै, खिन्थु आं दा बुंनो हायो जे परबतजरायाव जों जेसेबांनाखि खामानि मावदों, सोरनिबा हयथ' MLA नि समस्थियावबो बेबायदि खामानि जायाखै खोमा, जों दा दाथिनानै बुंनो हायो। मानो होननानै बुङोबा 2020नि आवगोलावहाय बेवहाय PMAY न'खौनो गामि गामि गैयामोन, बबेबा गामिया लांदांमोन। दा मा सिस्टेमै बिथांमोना खालामदोंमोन बेखौहाय बे आगोलनि जायनाखि सरकाराव थानाय बिथांमोनासो मोनथिसिगौ आरोखि। आरो बेखौ जोङो मेला डाटाबो मोनदों जे नामा दङ, न'आ गैया, बेफोरबायदि आरोखि। दा खिन्थु 2020नि उनावहाय नायदो, प्रत्येकटा गामियाव खुनु मोनसे जाथि भेदबो जों खालामाखै, पार्टि वाइसबो नायाखै जोङो। कमप्लिटलि BPF आबो मोनदों, कंग्रेसआबो मोनदों, माने BJP आबो मोनदों, UPPL आबो मोनदों, कमप्लिटलि। जों बेयाव खुनु राजनितिबो बेयाव बाहायाखै, पार्टिजों खोथा गैया आरोखि। गभर्नमेन्टनि न' जाय मोननांगौ मानसि दङ बिथांमोना मोननांगौ, बे हिसाबै दा प्रत्येकटा गामियावनो न'आ क्लियार जाबाय। दा नैबेयाव आंनि समस्थियावहाय 8,000निबो बारा PMAY न' गायसनजाबाय बे 4.5 बोसोरावहाय। आंनि गामियावनो PMAY न'आ गंसेबो गैयामोन 2020नि सिगाङावहाय, खिन्थु दा जोंनि गामियावहाय कमप्लिट जाजोब्बाय। दा गोदान जुदा जानायफोर दङ, न'खरथाम न'खरब्रै दङ, बेयोल'सै आरोखि। आरो जोंनि गामिनि जेने खाथियाव आदिबासिफोर दङ, बे आदिबासिफोरनावबो गंसेबो गैयामोन।
दा आदिबासिफोरनावबो कमप्लिटलि बानानै होनाय जाबाय। दा नैबे जोंनि न'नि ओरै साखाथियावहाय बे बेंगलिफोर दङ। बे बेंगलिफोरनावबो न'खरथामसोलावनो बे PMAY न'आ दङमोन 2020नि आगोलावहाय। दा नोंथांमोना सोंनानै नायजोब कमप्लिट जाजोब्बाय आरो बाखि गैला आरोखि। दा थिग जोङो बे रोखोम जों खामानि मावबोदों आरोखि। दा दिनैहाय नैबे इनस्टिटिउसनफ्रा जुदि कमप्लिट जायोबा हयथ' जोंनि पर्बजरानि रुपानो सोलायबावगोनसो खोमा। बे समाव आङो सोंनो लुगैबावबाय जिहेतु क'क्राझार जिल्ला हिसाबै थांनाय बोसोराव बा थांनाय जिथु BTC बिसायख'थि 2020 बे बिसायख'थियाव नोंथांमोना क'क्राझार जिल्ला हिसाबै जेरैबायदि सिटआव UPPL हिसाबै देरहानांगौमोन बेबायदि देरहायाखै। दा नैबे समाव 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दाननि जिथु बिसायख'थि जागोन बेयाव नोंथांमोना मोनबेसे सिट देरहागोन नैबे समाव पजिशना बेबायदि मोनबेसे देरहानायनि दङ आरो बेजों लोगोसे पर्बजरा हिसाबै नोंथाङा जिखुनु खामानि मावनायनि प्रग्रेसखौ होबाय बा बुंबाय बे हिसाबै नायोब्ला नोंथांमोना फैबाय थानाय सेप्तेम्बर दाननि बिसायख'थियाव UPPL हान्जायानो देरहाथावथाव। अब्लाबो आं सोंबावबाय जे पर्बजरा समस्तियाव नोंथांमोना बेसेबां फाइनाल जाना दङ देरहागोन देरहाया? दा भटआ ओरैबायदि जायो मोननै रोखोमनि जों नुबोदों भटखौ। मोनसेया जाबाय खामानि मावनानै आरो मोनसेया जाबाय दादागिरि लेभेलजों। दा दादागिरि लेभेलनिया मोनसे समाव दंमोन। नों भट होआबा नों बे लामाजों थांनो मोना। दा दिनै बे लेभेला गैलिया। दा बिनि थाखायनो बै समफ्रावहाय माखासे साइडजों भटआ एसे बारा थांदोंमोन। खिन्थु दिनैहाय दानि समावहाय माबाखौ भट होनाया बै नोंनि खामानि मावनाय मावैनि सायाव सोनारगोन आरोखि। दा बे हिसाबै जों दिनै पर्बजरायावहाय जिहेथु जोङो जोंनि ओनसोलाव नांगौखिनि खामानिखौ जोङो 100% सुफुंजोबनो हायाखैब्लाबो खमसे खम 80%सोखौ जों सुफुंजोबनो हाबाय। दा बे हिसाबै जों रायजोफोरनावहाय थांनानै जों जथेस्थ' बुंहैनो हागोन। जेरै थांनाय समाव जेखौ खोथा होबोदोंमोन नोंथांमोनाव जोङो नैबे लामाखौ खालामनानै होआबा नेक्स्टआव जों भट बिफैला। दा बे लामाखौ जों खालामनानै होबाय। दा बे जायगायावथ' जों बे खोथाखौ बुंहैनो हागोन। दा बे हिसाबै निस्सय बे रायजो राजाफ्रा बुजिगोन। दा बे लेभेलजों जों जुदि नायोब्ला दिनै पर्बजरानि रायजोफोरखौ जोङो मावनायनि खेथ्र'जों जों बुंगोन। जों बेवहाय सोरखौबा रायखोमानानै सोरखौबा बुंनानै जों भटखौ बिनाय नङा। बेयाव जों स्पस्त' बुंगोन जिहेथु राजनितिखौ खालामो मानसिया समाजनि खामानि मावनो। दा जों समाजनि खामानिखौ जों जिहेथु मावनानै होनो हाबाय बिनि बिनिमयै जोंखौ हेल्प खालामनांगोन। दा बे हिसाबै जों बिगोन। दा बेखौ जुदि नायोबा दिनैनि दिनावहाय नैबे पर्बजरावबो जोंहा जथेस्थ' पार्सेन्टेज दङ भट देरहानायनि थाखाय। आरो मोनसे जिनिसा जोङो एस ए हल BTCखौ जुदि नायोबा नायोबा जोङो मोनसे खोथाखौ बुंनांगोन। जुदि मानसिखौ सिखाव बानायनोब्ला गाज्रि लामा जुदि दिन्थिनोबा माने 2 मिनिटबो नाङा। मानसिनो दसेनो गाज्रि जायो गाज्रि लामायाव दिन्थिना। खिन्थु बेखौ जुदि नों साधुसो जुदि बानायनांगौब्ला बहुद टाइम नाङो। बेखौ दिक्षा होनांगोन आरो बे एकदम फल' खालामनांगोन बे रोखोम आरोखि। दा थिग बेबायदिनो दिनै BTCयावहाय जे मोजां मोनसे परिबेसखौ जुदि लाबोनांगौबा एथ' गाज्रि जानानै थानाय जे परिबेस बेखौ जुदि सुस्रांनांगौब्ला एथ' गोरलै खोथा नङा आरोखि। सानसे साननै हानाय नङा। दा बे हिसाबै दिनै जों सारि बोसोराव बै सिस्टेम जाब्रा दुनियानि मैला मैथाखौ एसे थिग खालामनायाव समाय लाबाय। दा बे हिसाबै दिनैहाय लाइनाव फैबाय। दिनै एसेमब्लि खालामनाय अबस्थायाव फैबाय। दिनैहाय जोङो गुबुन देश बिदेशनिफ्राय मानसि लाबोनो हानाय फैनाय बे माबाया परिबेसा फैबाय। दिनैहाय जोङो दुरान्ड काप खुंनो हानाय परिबेसा फैबाय। दिनैहाय नलेज फेस्टिभेल खुंनो हानाय माबाया फैबाय। दिनैहाय लिप फेस्टिभेल खुंनाय बेबस्थाया फैबाय। गुबुन गुबुन देश बिदेशनिफ्रायबो मानसि फैनाय जेनोखि सिस्टेम बियो फैनाय लामायाव फैबाय। जिहेथु गुबुन जायगानिफ्राय मानसिया जुदि फैयोबा सानगोन बे जायगायालाय मा जायगा, नंगौना नङा? दा बे हिसाबै बेखिनिया समाया लायो आरोखि। दा दिनैहाय रायजो राजाफ्रा बुजिनांगोन जे दिनै बे सिस्टेमा फैबाय जिहेथु डेभलपमेन्टआ माने जाखासिगोन। आरो बेखौहाय जेनोखि डेभलपमेन्टनि लामा आगोलावहाय मा जायोमोन दहाय बुंनाय बायदि जाने एसेमब्लि बिथांमोना हयथ' जिरायफेराखै। जों मोनथिफेरा बबे समाव एसेमब्लि जिरायदों जिरायाखै। दानियाथ' कमप्लिट नुजोबो बयबो नुजोबो एसेमब्लि जिरायनायखौ।
दा दिनै बिथांमोना बैफोर सिस्टेमखौ जिहेतु मोनथियाखै नालाय दा बिथांमोना बुंनो नागिरो जे माने नलेज फेस्टिभेल खालामनानै मा जाखो लिप फेस्टिभेल खालामनानै मा जादों बेफोरबायदि बुंनो नागिरो खिन्थु दिनै ओनसोलखौ जुदि थिग खालामनांगौबा गुबुन जायगानि मानसिफ्राबो फैनो हानाय साहसा थानांगोन होमब्लासो बे जायगाया उन्नति जागोन आरोखि दा थिग बेबायदिनो जोंनि बर'फ्रा जिहेतु एसे आलाय सिलायै दंमोन दा बेखौ गोदोनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां समनिफ्रायनो माने ज' खालामबोनायनि माबाखौ थांखिखौ लानानै आन्दलन खालामबोदों दा बेखौनो जोंनि जेनाखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो जे गोदोनिफ्राय डिमान्ड होबोदों धुबुरि टु सदियासिम डिमान्ड होबोदों जे धुबुरिनिफ्राय सदियासिम जिहेतु बर'फोर दङ बे ओनसोलखौ जोंनो नांगौ होननानै दा दिनैहाय सदियासिम जुदि थाङाखैब्लाबो दिनै मानगोनां जेनाखि प्रमद बर'नि दैदेननायावहाय जोङो गहपुरसिम जिहेतु लांनो हाबाय गहपुरसिम जुदि लांनो हाबाय जोंनि बै जेनाखि आलाय आथानि जे दङमोन सनितपुर बिस्वनाथफ्रावहाय दा बै बिथांमोना दिनैहाय जोंजोंनो ज' बिदा फंबाय बायदि समानै जोङो खामानि मावलायनो हासिगोन दा बेखौहाय हयथ' निसय रायजोफ्राबो मोनथिनांगोन दिनैहाय सोरनि समावहाय ज' खालामनो हाखो दा बै समाव बिथांमोना एथ' गोबाव सरखार खालामबाय बे सरखार खालामनाय समावहाय बिथांमोना हयथ' बेखौ नाजादोंना नाजायाखैमोन आरो जुदि नाजादोंमोनब्ला दाखालि जे माबाया बे बिस्वनाथ सनितपुर बिस्वनाथआ हाबनाय समावहाय बिथांमोना बेयाव थाङै थाङै थगायनायसो नङा बायदिसिना हेन थेन होननानै मानो बुंहैबाय थाखो दा बेयावहाय जों हमनो हायो बिथांमोना हयथ' निस्सय जोंनि जेनाखि बर'फोर आलाय सिलाय जानायखौ बिथांमोना ज' खालामनायनि थांखियाव गैयामोन दा नोंखायनो बेखौ रायजो राजाफ्रा बुजिनांगोन जे माब्रैहाय बबे लाइनजों थाङोबा हारिया जौगागोन आरो ओनसोला जौगागोन दा बे हिसाबै जोङो भटखौ होलायनांगोन आरो बेखौ जुदि नायोबा दिनैहाय जोङो नुहुरो जे अल बिटिसि आवनो दिनै UPPL नि जेनाखि अनसायनाय बेखौ रायजो राजानिफ्राय मोनगोनखौ जों आसा खालामो आरो जोंनि मोनथिनायावहाय मथथे बिदिनो 24-25थाखौथ' एकदमबारे मोनगोन होनखादों दा 24-25थाखौ जों मोनगोन आरो जोंनि पर्बजराथ' फ्राय माने 90%खौनो होनजाखायो आरोखि देरहागोन आरोखि आसा खालामदों आरोखि जे रायजो राजाफ्रा बैफोरखौ बुजिलायनानै UPPL खौ अनसायगोन आरो अनसायगासिनोबो दङ आं बेखौ मिजिंथिदों आरोखि आङो बे समाव जोबनाय फारसेथिं फैनो नागिरबाय जिहेथु जोङो गोलाव सम सावरायबाय दा बे समाव जोङो सावरायबाय थादों पर्बतजरानि सासे गागि UPPL नि दैदेनगिरि TLCC मेम्बार मानगोनां बिथां उत्तम हाज'वारि बिथांजों जों सावरायगासिनो दङ आरो बे समाव आङो नोंथांनिफ्राय मोनथिनो नागिरबाय जिहेतु जोबनाय फारसेथिं जोङो फैबाय एसे सुंद'यै जोङो सावरायलायबावगोन नैबे BTC बिसायख'थिखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बा बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन मिनिस्टार MLA फोरा दायो इलेक्सन केम्पिंआव दायो समस्ति थांनानै बिथांमोना मेल मिटिं खालामगासिनो दङ दा बे हिसाबै नोंथांमोना जिहेतु गभर्नमेन्टआव एलायन्स दङ BJP आरो UPPL अब्ला बिथांमोना बुंबाय थादों जे नैबे BTC बिसायख'थियाव आलादायै हारसिङै गेलेगोन होननानै दा नोंथांमोननि गभर्नमेन्टनि एलायन्सआ बबाव थांखो आरो जुदिहाय बिथांमोना आलादायै गेलेनानै गाबोन सबनिया UPPL निख्रुइबो BPF निख्रुइबो बांसिन जुदि मासि मोननानै BTC आव जुदि जिरायनो हायोबा सरकार दानो हायोबा रायजो राजानिफ्राय मा लाब जागोन आरो मा खहा जागोन होनना सानो नोंथाङा दा गासिबो पलिटिकेल पार्टिफ्रा गावबा गाव मोनसे एजेन्डा थायो बा गावबा गावनि प्लेटफर्मखौ लानानै बयबो लुबैयो जे जोंनो माने सरकारखौ बानायनो बा गादियाव जिरायनो बे रोखोमखौ लुबैयो आरोखि दा दिनैहाय BJP बा UPPL आ दिनैहाय जोंना BTC आवबो एलायन्स सरकार बा आसामावबो एलायन्स सरकार आरो सेन्ट्रेलावबो एलायन्सआव दङ आरोखि दा अब्लाबो BTC आवहाय बिथांमोना बुंदों जे एबार आलादा भाबै गेलेगोन आरो जोंनाबो बुंदों जे आलादा भाबै गेलेगोन आरोखि
दा थांनाय समावबो 2020 नि जेनाखि इलेक्सन बे इलेक्सनावबो जोङो आलादायैनो गेलेखादोंमोन आरो बिथांमोनाबो आलादायैनो गेलेखादोंमोन आरोखि। दा आं बेखौ नुहुरा जे दिनैहाय जे BJP आबो आलादा गेलेनानै बिथांमोना बेसेबांसिम साक्सेस जाहैगोन आं बेखौबो बारा नुहुराखै आरोखि। आरो दिनै जिहेतु रायजो राजाफ्रा अलरेडि हमदांनो हाबाय जे दिनै आन्सलिक दलखौ मानो प्रयजन। दिनै जिहेतु जोंना आन्सलिक दला बेवहाय जोंहा मोननै दङ, BPF आरो UPPL। दा आन्सलिक दलखौ मानो प्रयजन जायो बेखौ दिनैनि दिनावहाय जोंनि ओनसोलावहाय मोनथियै गैला आरोखि। दा बे हिसाबै आं सानो जे राष्ट्रीय दला बे BTC आवहाय हयथ' एसेबांनाखि मेन्डेट मोनगोनखौ आं नुहुराखै आरोखि। मानो होननानै बुङोबा जोंनावहाय गोबां खामानि मावबावनांगौ दङ आरो जोंनि समाजनिबो खामानि दङ। दा बेखौ नायनानै आन्सलिक दलखौनो बांसिनै मेन्डेट होगोनखौ आं नुहुरदों आरोखि। लोगोसे आं सोंनाया नैबेमोन जे बेहाय BJP जुदि गाबोन सबनिया सरकार दानो नागिरमारोब्ला हारसिङैनो गावसोरनि चिफनिफ्राय लानानै डिपुटि चिफ बायदि बायदि बिबानगिरि होनानै बा दायथ' होनानै सरकार दानो नागिरबा जोंनि बर' हारिया बेहाय BTC आव रायजो जानायजों लोगोसे BTC नि सिक्सिडिलनि माखासे मान मर्यादाया बोरै जागोन आरो बिथांमोननि जुदि सरकार दायाबा जोंहा मा लाब दङ? दा आं बेखौनो होनखादों जे दिनैहाय आन्सलिक दलखौ मानो प्रयजन जादों। दा जोंनि बे ओनसोलावहाय आन्सलिक दलनि जेनाखि गोनांथि बेखौहाय कमप्लिटलि बुजिजोबखाबाय बुङाब्लाबो। दा बेखायनो बिथांमोना बै लेभेलावनो हयथ' फैनाय नङा आरोखि। जे राष्ट्रीय दला बेवहाय कंग्रेसआनो जाथों बा BJP आनो जाथों बेवहाय बे रोखोम सरकार दानो हानाय प्रयजनानो फैखानाय नङा आरोखि। दा ओंखायनो आं सानो जोंहा बै जे बिथांमोना जुदि दायोबा जे मा खहा जागोन मा खहा जाया बेखौ निस्सय जिहेतु आन्सलिक दलखौनो गनायखाबाय दा बेखौ मोनथियै गैला आरोखि जे बेवहाय राष्ट्रीय दला फैयोबा मा जागोन। दा बेखायनो आं सानदों जुदि BTC आवहाय आन्सलिक दलफ्रानो बेयाव बांसिनै मेन्डेट मोनगोन आरो बेजोंनो जोंनि BTC आ सुरक्षित जागोन आरोखि। पर्बत जरायाव बे बाराव नोंथाङा बिजाथि हिसाबै गसंथेनो थियारि आरो जुदि हाइकामान्डआ नोंथांनो टिकेटनि बेबस्था खालामना होयोबा नोंथाङा गेलेनायनि रेडि नामा? दाथ' थांनाय बारावहाय जिहेतु आङो 13,500 आं भट मोनदोंमोन, 14,000 खासा आं भट मोनदोंमोन आरो फार्स्ट टाइम आं गेलेनानै बेखिनिखौ आं भटखौ मोनदोंमोन। आरो एबारावहाय जोंहा एसे खामानि दामानिखौ मावनाय हिसाबै एसे प्लास जानानै दङ। दा बे हिसाबै जुदि हाइकामान्डआ माबा हरोबा टिकेट हरोबा बेवहाय निस्सय सेकेन्ड चान्स हिसाबै जोङो साक्सेस जागोनखौ आं नुहुरदों आरोखि। दा बेनि थाखायनो जुदि हाइकामान्डआ बुङोब्ला जुदि टिकेट हरोबा बेवहाय आंहा बुंनांगौ गैया आरो बिनि थाखाय आङो गेलेनो थाखाय रेडि आरोखि। जोङो आसा खालामबाय मिजिंथिबाय जिहेतु दिनैनि जि सावरायनाय हाबाफारि जाय खोना नायबाय बड'लेण्ड टाइम्सआव नोंथांमोना बुजि मोनदों आरो पर्बत जरानि स्पेसियेल पर्बत जरानि रायजो राजाफ्रा हयथ' बुजि मोनदों जिहेतु बेहाय 4 खावसे बोसोराव हठात सारि बोसोराव UPPL सोरखारा MCLA EM गैयाब्लाबो मा मा खामानि मावदों रायजो राजाफोरनि थाखाय निसय नोंथांमोना बुजि मोनदों आरो फैबाय थानाय समफ्राव बोरै जायो समाजो जोङो फोरमायसिगोन जिहेतु बेहाय सासे BPF नि MCLA दंखायो। दा ओंखायनो UPPL हान्जाया फैबाय थानाय समाव माबायदि खामानि मावनायनि गेजेरजों रायजो राजाफोरनि थाखाय माबायदि मोजां बिजाथि लाना फैनो हायो बेखौ समाजा फोरमायसिगोन। दा बे समाव नोंथांजों जिखोना बाथ्राखौ रायलायबाय सम होबाय जोंनो बिनि थाखाय आं साबायखर बावबाय आरो दिनैनि जि सावरायनाय हाबाफारि जों बेखौनो फोजोबनो सानबाय आरो आसा खालामबाय मिजिंथिबाय फैबाय थानाय समावबो नोंथाङा सासे UPPL नि सासे केन्डिडेट हिसाबै बेहाय गेलेनो खाबु मोनगोन बेखौ जों आसा खालामबाय आरो नोंथाङा रायजो राजाखौ फैबाय थानाय समफोराव सिबिनो अरायबो खाबु मोनगोन जों बेखौ आसा खालामनानै दिनैनि जि सावरायनाय हाबाफारि बे सावरायनायखौ बेखिनियाव फोजोबबाय। खुलुमबाय।